खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गोदानै दाजानाय बिटिसिनि सोरखारनि हेंथायै गुवाहाटी हाइकर्टआव आर'जलाइ गथायदोंमोन। बिथां महिलारिनि आर'जलाइखौ गनायनानै गुवाहाटी हाइकर्टनि जास्टिस सुमन श्याम बिथाङा बिटिआरआव सोलिबाय थानाय गोदान सोद्रोमा थिसननाय जेरै सोरखौबा इएम बानायनाय एबा माबा मोनसे बिबान होनाय बेफोरखौ दोनथ'जोबनांगौनि बिथोन होबाय। 5650/2020 नं आर'जलाइखौ हाग्रामा महिलारि बिथाङा गुवाहाटी हाइकर्टनिसिम गथायदोंमोन। बिथांनि बे केस नं 5650/2020 आव थानाय बायदिब्ला बिटिसिआव गोदानै दाजानाय सोरखारा कनस्टिटिउसननि आयेनफोरखौ मानियालासे सोरखार दादों। जेरै आयेननि बेरेखा थांनानै बिटिसिनि सिएम महरै प्रमद बर' बिथां आरो माखासे इएमनि बिबानखौ होदों। बेनि अनगायैबो बुंथिगिरि गैयालासे बिटिसिनिफ्राय सा 6 गुबुन गुबुन जनजातिफोरनिफ्राय एमसिएलए सायख'दों। बेजों लोगोसेनो 2004 मायथाइनि बिसायख'थिनि आयेन सिफायदों होननानैबो अजद दैखांदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बेनि अनगायैबो बयनिख्रुइबो बांसिन 17 मासि देरहासारनो हानाय बिपिएफ हान्जाया बिटिसिआव सोरखार दानो थाखाय सप्तासेनि सम बिदोंमोन। बेखौबो होआखै होननानै अजद दैखांदों केस नं 5650/2020 नि सिङाव। बेफोर गासैखौबो गनायनानैनो गुवाहाटी हाइकर्टआ दा बिटिआरआव सोलिबाय थानाय बिबान होनायफोरखौ बन्द खालामनो बिथोन होबाय आरो फैगौ 22 डिसेम्बराव कर्टआ बेनि सायाव हियारिं फोसावगोन। 22 डिसेम्बरा जों बयनिबो थाखाय गोनांथार सान जागोन। नायनोसै कर्टआ बेनि सायाव मा थांखि लायो। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि वाराणसीनि अफिसखौ OLXआव फाननो नागिरनायनि थाखाय हमजाबाय 4 दुथांफोरा। पुलिसनि बायदिब्ला 4 दुथांफोरा वाराणसीनि जवाहर नगराव थानाय प्राइम मिनिस्टार मदिनि अफिसखौ फाननो थाखाय OLXआव फोसावदोंमोन। दुथांफोरा OLXआव फोसावनाय बायदिब्ला प्राइम मिनिस्टार मदिनि अफिसखौ फट' खेबनानै 4 खथा थानाय 4 दुगैग्रा खथा आरो 6500 स्क्वेर फिटनि विला एबा मानसि थाग्रा न' होननानै फोसावदोंमोन आरो बेनि बेसेनखौ बिसोरो 7,50 लाख रां दोनदोंमोन। पुलिसफोरा बेनि सायाव खौरां मोननानै एफआइआर होदोंमोन आरो नायबिजिरनानै बिसोर 4खौबो हमनो हाबाय जाय प्राइम मिनिस्टार मदिनि अफिसखौ मानसि थाग्रा न' होननानै थगायनानै OLXआव फाननो नागिरदोंमोन आरो दा OLXआव फट' खेबनानै फोसावनाय प्राइम मिनिस्टार मदिनि अफिसखौबो OLXनिफ्राय बोखारनाय जाबाय। हमजानाय दुथां 4नि मादाव सासेनि मुंखौल' मोननाय जादों। मुङा लक्ष्मीकान्त अझा। आथिखालाव आइजो माहारिखौ मोनफ्रोमबो बिथिङाव जौगालांगासिनो थानायखौ नुनो मोनगासिनो दं। गोजोनथाव खौरां, थांनाय 13 डिसेम्बर 2020 मायथाइयाव गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव इन्टारनेशनेल अडिट'रियामाव जानाय स्टार गेलेक्सि नर्थ इस्ट 2020 बादायलायनायाव थरायना जोंमारानि बसुमतारिया देरहासारनो हादों। बिथाङा क'क्राझार जिल्ला रामफल बिल गामिनि। बिमानि मुङा गरिमा बसुमतारि आरो बिफानि मुङा थुलुंगा बसुमतारि। बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा हरखाबै मैया क'क्राझारनि RNB सिभिल हस्पिटालाव थांनानै बेरामिफोरजों थोंजों मोगा-मोगि रायज्लायहैदों आरो हस्पिटालाव मा जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौ बिनि सायावबो रायज्लायहैदों। हस्पिटालाव नांगौ बायदि सुबिदाखौ खालामनानै होनाय जागोन होननानैबो बुंथिदों बिथां प्रमद बर'आ। बिटिसिआव सोरखार दाखांनायनि उनावबो बिटिसिनि राजखान्थियाव दासिमबो गुलाय-गुजाय जानायखौ नुनो मोन्दों। बिटिसिनि बारग' हाग्रामा महिलारि बिथाङा गोदानै दाजानाय बिटिसिनि सोरखारनि हेंथायै गुवाहाटी हाइकर्टआव आर'जलाइ गथायनायखौ गुवाहाटी हाइकर्टआ गनायखांनायनि उनाव बिटिसिनि राजखान्थिखौ एसेब्लाबो सोलाय-सोल' नुनो मोन्दों। बिटिसिनि बिसायख'थिनि फोसावदिं मेलनिफ्राय बिटिसिनि गोदान सरकार जानायसिम डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारि बिथांनि गेजेराव गोरोबलायनायखौ नुवाखैमोन। नाथाय खौराङाव मोननाय बायदिब्ला कर्टनिफ्राय बिथोन फैखांनायनि उनावनो मैया मोनायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारि बिथाङा स्रोदै गुवाहाटीनि खानापारानि ताज हटेलाव लोगो हमखुमादों। बिथांमोननि स्रोदै लोगो हमखुमानाया बेसेबां सैथो आरो लोगो हमदोंब्ला मा सावरायखो बेखौ उनावसो मिथिसिगोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो।
क'क्राझार जिल्लानि क'क्राझार टाउनाव रेलवे स्टेशनजों नांजाबफानाय टेङापारायाव गोलाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय बर' सुबुंफोरखौ रेलवे बिफाना सिगां जेबो नटिस हरग्रोआलासेनो न' बुफायनानै सुबुंफोरखौ होखारहरनो नागिरनायनि थाखाय जायगायाव दुंहाव थासारि सोमजिदों। थागिबिफोरा बुंथिनाय बायदिब्ला बे हायाव बिथांमोनहा गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो थाबोगासिनो दङ। हा हु गैजायै मानसिफोरखौ हरखाब जेबो नटिस हरग्रोआलासे न' सिफायनो फैनायाव गासै गामिनि रायजोफोरा गसंथेदों। हा गैजायैफोर रेलनि हायाव संसार जानायफोरखौ बबेबा हायाव दोनहैनो थाखाय सोरखारनिसिम दाबि खालामदों ओनसोलनि मानसिफोरा। अल आसाम कभिड-19 साफाई कर्मीनि मेम्बारफोरा गुवाहाटीनि दिघली पुखुरियाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै धरना होदों। दाखालिसो लेबरेटरी टेकनिशियान्सफोरा डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै धरना होनायनि उनाव मैया अल आसाम कभिड-19 साफाई कर्मीनि मेम्बारफोराबो धरना होदों। कभिड-19नि साफाई कर्मीफोरनि अजद दैखांनाय बायदिब्ला कभिड-19नि समाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गोबां समायखिरा होदोंमोन, नाथाय समायखिरा लानायनि मोनसेखौबो मावफुङाखै होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो बिसोरखौ नबेम्बर दाननि 20 अक्ट'निफ्रायनो साख्रिनिफ्राय होखारदों आरो आसामनि गोबां जिल्ला जेरै माजुलि, क'क्राझार आरो धुबुरीफोराव कभिड-19नि समाव साफ साफाइनि खामानि मावग्राफोरनो अक्ट'बर आरो नबेम्बर दाननि बेथन एबा दरमाहाखौबो होआखै होननानै अजद दैखांदों। बेनि थाखायनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै गासै 6,000 मेम्बारफोरा गसंथेदों। बिथांमोनहा बुंथिदों दि 2021 मायथाइनि आसाम एसेम्बलि इलेक्शननि सिगां बिथांमोननि दाबिखौ सुफुङाब्ला गोख्रों सोमावसारगोन, नांगौबा हाथियारबो दैखांगोन होननानैबो बुंथिदों। गुवाहाटी मिउनिसिपेल कर्परेसना गुवाहाटीयाव थानाय गासैबो हुक्का बारफोरखौ बन्द खालामनो थांखि लाबाय। गुवाहाटी मिउनिसिपेल कर्परेसना बिनि सायाव मोनसे अफिसियेल नटिस फोसावबाय, जाय नटिसनि गेजेरजों फैगौ सप्तासेनि गेजेरावनो गुवाहाटीनि गासै हुक्का बारखौ बन्द खालामनायनि बिथोन होबाय आरो बेनि अनगायैबो हुक्का बारनि थाखाय रावबो गोदान लाइसेन्स बानायनो हानाय नंला आरो गोदानैबो एबा रिनिउबो खालामफिननो हानाय नंला। हुक्का बार जेरै मोनसे बारनि सिङाव गोबां रोखोमनि थांखुखौ पाइपजों मानसिफ्रा सोबहैयो। आफगानिस्तानाव गंसे न'नि सिङाव बम बेरनानै सा 15 नोगोरारिनि जिउ गोमादों आरो सा 20निबो बारा सुबुंफोरा जोखोम जादों। मैया आफगानिस्ताननि गजनी प्रभिन्सनि गिलान जिल्लायाव गंसे न' सिङाव बम बेरदों, जाय न'आ सुबुंफोर होंगो दोंगो थानाय जायगायावमोन। बे न' सिङाव बम बेरनायजोंनो सा 15 सुबुंफोरनि जिउ गोमादों आरो सा 20निबो बारा सुबुंफोरा जोखोम जादों। बे जाथायाव सोरनि आखाइ दं बेखौ दासिमबो हमनो हायाखै, नायबिजिरनाय खामानिया जागासिनो दङ। साननैसो सिगां प्रमद बर' बिथांजों सायख'जानाय MCLA विल्सन हाजदाखौ सावथालफोरनि जौगानायनि खामानि मावलांनो थाखाय EM होनांगौनि दाबि खालामदों चिरां जिल्ला दुलाराय सान्थालि फरायसा आफादनि आफादगिरि सल'मन मुर्मु बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि थांनाय 17 बोसोराव BPF दोलोआ सावथाल जनजातिनो सासेबो MCLA सायख'नानै होआखैमोन। दा बे समाव UPPLनि सोरखार दानायाव एबा जथायै सरखार दानायाव सान्थालि जनजातिनो सायख'जानाय MCLA होनाया गोग्गाथाव होननानैबो बुंथिदों। बेजों लोगोसेनो मैया गोदानै सायख'जानाय 4 EMजों लोगोसे सासे BTCनि बुंथिगिरि महरै समायखिरा लाबाय। बिथांमोनखौ लवार एबा आफां आसामनि कमिशनार राजेश प्रसादआ समायखिरा लाहोदों। मैया समायखिरा लानाय 4 EMनि मुङा फारियै UPPLनिफ्राय उखिल मोसाहारि आरो रनजित बसुमतारी, BJPनिफ्राय रनेन्द्र नार्जारी आरो अरुप कुमार दे। बिथांमोननि अनगायैबो BTCनि बुंथिगिरि महरै बिथां काथिराम बर'आबो मैया समायखिरा लादों। आसामनि CIDआ आसाम पुलिस साब इन्सपेक्टर पेपार लिक जानाय केसआव सा 36 हमजानाय दायनिगिरिफोरनि हेंथायै कर्टआव चार्जशीट फाइल खालामबाय। 2621 पेजेसनि चार्जशीटखौ गोबां सेक्सननि सिङाव फाइल खालामनाय जाबाय। बे चार्जशीटनि बायदिब्ला सा 183 साखि दङ। बेनि मादाव सा 32 साखिफोरनि स्टेटमेन्टखौ मेजिस्ट्रेटनि सिगाङाव लानाय जाबाय। आसाम पुलिस साब इन्सपेक्टर पेपार लिक जानाय केसआव हमजानाय दायनिगिरिनिफ्राय CIDआ बोखांनाय 6,22 लाख रां, गं 32 मबाइल फन, गं 11 डिजिटेल भिडिअ रेकर्डार, गं 5 लेपटप आरो गं 10 गारि, बेफोरनि हिसाबाबो बे चार्जशीटनि सिङावनो दंजोबो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।